लोगोफोर दिनै नोंथांमोनजों आङो सोंनायनि फिननाय होनो थाखाय बे भिडिअआव आं नुजाथिदों बा भिडिअखौ बानायदों। दाखालि बावै आङो नोंथांमोननिफ्राय मोननैसो सोंथि एक्सपेक्ट खालामदोंमोन। नोंथांमोना जायखिजाया सोंथि सोंनो हागोन, आङो बेनि एन्सारखौ होगोन होननानै बुंनाय लेखा नोंथांमोना आंनो गोबां सोंथि सोंहरदों। माखासे आंनि साबस्क्राइबार्सफ्रा आंनो माखासे सोंथि सोंहरदों। दा बै सोंथिफोरनि फिननायखौ आङो होनो नागिरदों। आं नाजागोन आंनि अपिनियन मथे आं नोंथांमोननि सोंथिनि फिननायखौ होनो नाजागोन। बेयो आंनिया पारफेक्ट जायाबो जानो हानाय। जास्ट आंनि बायदिब्ला मा जायो नोंथांमोननि सोंनायनि फिननाया आं बेखौसो होनो नाजागोन। स' गिबियावनो सोंदों नोंथांमोना जायगानि नामखौ खोन्थायाखै देनाय। आङो जायगानि नामखौ बुंनो मोननायमोनब्ला बांसिन मोजां जागौमोन। नोंथांमोनाबो गोजोननाय मोनगौमोन। आंनि नामखौ लादोंलै, आंनि गामिनि जायगानि नामखौ लादों होनना एसे गोजोननाय मोनगौमोन। दा जिखिजाया नोंथांमोना आंनो सोंथि सोंहरदों, बे सोंथिफोरखौ आङो नोंथांमोननि मुंखौ आं मेनसन खालामगोन आरो लोगोसे आं सोंथिखौ फरायगोन आरो बेनि एन्सारखौ आङो होनो नाजागोन। एन्सारा पारफेक्ट जायाबो जानो हानाय, खोब 100% कारेक्ट जायाबो जानो हानाय। आंनि बायदिब्ला मा बिनि नोंथांमोननि सोंनायनि फिननाया आं बेखौसो होगोन आरो। थ' गिबियावनो सोंथि सोंहरदों थुलुंगा एम। थुलुंगा एम मुङा मा मिथिया आङो, जास्ट थुलुंगा एमल'। बियो बिथाङा सोंहरदों अबाउट BEd नि फुल डिटेल्स होना मोनसे भिडिअ बानाय आदा, आं मिथिनो गोसो जादों। अके फंबाय थुलुंगा, BEd नि सोमोन्दै आङो डिटेल्स भिडिअ बानायगोन। बियो बेसेबां बोसोरनि कर्स, BEd नि इम्पर्टेन्सा मा, BEd आव मा मा थायो, बेखौ रोंनांगौआ मानो थाखाय रोंनांगौ, डिटेल्स बेयाव मा मा साबजेक्ट फरायनो मोनो, मानि सोमोन्दै थायो, मानि सोमोन्दै फरायनो मोनो, बेयाव बेसेबां फरायनांगौ, माबायदि फरायनांगौ, खै बोसोर फरायनांगौ, बबेयाव फरायनांगौ, बिनि सोमोन्दै डिटेल्स मोनसे आङो भिडिअ बानायगोन थाबैनो। फंबाय थुलुंगाया, फंबायसो ना बिनानावसो जागोन मिथिया, जायखिजाया थुलुंगाया रिकुवेस्ट खालामनाय बायदि आं बेखौ होनो नाजागोन। नेक्स्ट कुइसन लानो नागिरदों आङो। नेक्स्ट कुइसनखौ सोंहरदों खोरोमसाद बसुमतारी। जायगानि नाम थाया नालाय, जायगानि नामखौ बुंनो मोननायाव बांसिन मोजां जागौमोन। जियानो जा खोरोमसाद बसुमतारी बिथाङा सोंहरदों एबा मिथिनो लुगैदों जानो गोनां आसाम पुलिस UB माने आनआर्मड ब्रान्च, NAB माने आर्मड ब्रान्च, UB NAB रिटन टेस्टनि सायाव मोनसे भिडिअ खालाम आदा। जागोन फंबाय खोरोमसाद बसुमतारी। कम्पिटिटिभ एग्जामनि आइडिया आं गोबां होनो हायो, मानोना आंबो गोबां कम्पिटिटिभ एग्जाम प्रिलिमखौ पास खालामदों, खिन्थु आं मेन्सखौ पास खालामनो हायाखै। कम्पिटिटिभ एग्जाम बुहुत पास खालामदों आङो, बेनिखायनो आं एसे आइडिया होनो हायो। डिफेन्सनिफ्राय लानानै रिटन एग्जाम, सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्स साब इन्सपेक्टर दिल्लीनि, आर्मि CRPF CISF बुहुत खारनानै पास जानो मोन्दों, लिरनानै पास जानो मोन्दों। खिन्थु थाङै थाङै आंना मेगननि कालार ब्लाइन्डनिसो फेल जायो, माने मेरिट लिस्टआव थाहैया। खोब स्मार्टबो नङा नालाय आङो, सिम्पोल साधारन मानसि। दा बेबायदि आरो गोबां पास जानानै फाइनेलखौ पास जायालासिनो फेल गोग्लैदों आङो। बेनिखायनो आङो आइडिया दं, आङो निजे पास खालामनायाबाबो गुबुना बोरै पास खालामनो हागोन, माबायदि स्ट्रेटेजि फल' खालामोब्ला बेनि सोमोन्दै आङो मोजां आइडिया होनो हायो बायदि मोनना लायो आरो। हायाबो जानानै आङो जास्ट आं जिखौ रोंगौ, आं जिखौ हानाय बायदि मोनो बेखिनिखौ आं होनो नाजागोन। आरो आङो बे आसाम पुलिसनि UB आरो AB नि सायाव रिटन एग्जामनि सायाव आङो मोनसे भिडिअ बानायगोन सियर थाबैनो। नेक्स्ट कुइसन लानि आङो सामजोल मुसाहारि। सामजोल मुसाहारि फंबाय, बरिया नाम नोंनिया सामजोल। जियानो जा ब्र' निउ इडुकेसन पलिसिया मोजां जागोन दा होनना बुंदों सामजोल मुसाहारि। आङो निउ इडुकेसन पलिसिनि सोमोन्दै बावैसो बारा गोबाव जायाखै आंनि चेनेलनि भिडिअ लिस्टआव नायगिरोबानो मोनगोन। निउ इडुकेसन पलिसिनि सोमोन्दै आङो मोनसे गोलाव भिडिअ बानायदों आरो बे निउ इडुकेसन पलिसिया मोजां जागोन ना गाज्रि जागोन आं बेयावनो बुंनाय दंखायो, बेखौ नायब्लानो बुजि मोनगोन। थेंक इउ सामजोल बसुमतारी फंबाय। आं दा नेक्स्ट कुइसन लानोसै। नेक्स्ट कुइसना जाबाय सोमदोन दैमारि। अके खुगायानो माबा थांलाबाय आंना गोदाव सोरावनो। सोमदोन दैमारि। अके सोमदोन दैमारि। सोमदोन दैमारि फंबाया सोंहरदों आदा डिग्रियाव मेजरखौ मेथ्स और केमिस्ट्रि बबेखौ लाब्ला साबसिन जागोन फोरमायना होदो आदा। आदसा मेथ्स आरो केमिस्ट्रि बबेयाव लाबा मोजां जागोन होनना बुंदों नङा होमबा। एक्सुवेलि नोङो बबेयाव इन्टारेस्ट दं बेनि सायाव सोनारो। नोङो जेखिजाया साबजेक्टखौ लाया मानो नोङो मोजां पारफरमेन्स खालामोबा नोङो बेयावनो ला। साबजेक्टनि सायाव डिपेन्ड नङा, बेयो नोंनि पारफरमेन्सनि सायाव सोनारो। बियो नोङो मेथामेटिक्स ला, केमिस्ट्रिखौनो ला, बाय'लजिखौनो ला, नोङो जेखिजाया नोङो जि लायोला बाय'लजि जुल'जि जों जि लायोला नोङो, खिन्थु मा मावो नों वाट इउ डु इट सिरियासलि एन्ड नोंनि पारफरमेन्सा जुदि बेस्ट पारफरमेन्स नोङो जि खामानि मावो बेयावनो होनो हायोबा नोङो बेयावनो साक्सेस जानो हायो। नों सासे सुइपारानो जाथों
बिनिखायनो बुंदों बे माने मा बुंदोंमोन आङो मोनसे खासे गिदिर मानसिनि डायलग गोसोखांनो नागिरदों फैदिया अके बाद दे जायखिजाया नोङो जि साबजेक्टखौ लाया मानो नों बेयावनो बेस्ट पारफरमेन्स बेस्ट नोंनि एफर्टखौ हो नोङो आरो नोङो बेस्ट रिजाल्ट खालाम बे साबजेक्टआवनो बे साबजेक्टआ जि साबजेक्टआनो जाया मानो नों बेस्ट पारफरमेन्स होनो हायोबा नोंहा बेयावनो लाब दङ नोङो खोब डिमान्डेबल साबजेक्ट होनना नोङो बेयाव लानानै बे मोनसे लानानै हमना ला नों केमिस्ट्रिखौ बारा मोजां मोना मेथामेटिक्सखौ नों खोब मोजां मोनो खिन्थु नोंखौ सोरबा बुंबाय जे केमिस्ट्रि मेजर लायोबा बांसिन सुबिदा दं होनना बुंबाय नोङो ओमफ्राय खिन्थु मेथामेटिक्सखौसो नोङो मोजां मोनोमोन नों ओमफ्राय केमिस्ट्रियाव लाबाय नोंनि पारफरमेन्सआ जुदि ल' जायोबा नों 30%ल' मोनना पास जादोंब्ला 40%ल' लाना पास जादोंब्ला बै जाय मानसिया मेथामेटिक्सखौ बारा मोजां नङा होनना बुंदोंमोन आरो बे साबजेक्टखौनो नोङो जुदि 90% मोनोब्ला 80% मोनोब्ला बै मोजां नोंनि साबजेक्टआसो बांसिन सुबिदा मोनगोन बियो बेनिखायनो नोङो जि साबजेक्ट फराया मानो बेयावनो नोङो नोंनि बेस्ट एफर्टखौ हो आरो बेस्ट पारफरमेन्स खालामनो नोंनि खालाम मोजां एचिभमेन्ट लानो सेस्था खालाम अब्लानो जि साबजेक्ट फराया मानो साबजेक्ट डाजन्ट मेटार बाट इयर पारफरमेन्स मेटार्स अके बुजि मोनबाय जानांगौ सोमदोन दैमारि फंबाय आं नेक्स्ट कुइसन थांनोसै आमिया नार्जारी फंबाया बुंदों मटिभेसन भिडिअ खालाम आदा फरायनायाव एबा खामानि मावनायाव बांसिन गोसो जासिननायनि थाखाय अके मटिभेसन भिडिअ आङो बानायजेनदों आं मोननै बानायबाय थमास आल्वा एडिशननि सायाव बिमा बिफाया माबायदि जानांगौ आरो गथ'आ माबायदि जानांगौ आङो मोनसे भिडिअ बानाय खालामबाय आरो बेबायदि मटिभेसन मोजां मटिभेसनेल भिडिअ आङो बानायनो नाजागोन आमिया नार्जारी फंबायनिसिम साबायखर थाबाय सोंथि सोंहरनाय आरो आंनिफ्राय मटिभेसन भिडिअ आसा खालामनायनि थाखाय नेक्स्ट कुइसन लानो जोङो सुपेन नार्जारी फंबाय बिथाङा सोंथि सोंहरदों आदाया फेमिलि भिडिअ बानाय नोंनि फेमिलिनि सोमोन्दै भिडिअ नायनो लुबैदों अके नाजागोन आङो फेमिलि भिडिअ बानायनो थाबैनो नायनि माला सम आरो सुबिदा मिलायब्ला आं बानायगोन सानसे नुनो मोनगोन सुपेन नार्जारी फंबाय नेक्स्ट कुइसन लानि जोबोर मोजां सोंथि सोंदों जानांगौ एसे गोलाव सोंदों आदसा सोंहरदों दैथुन औवारी क'क्राझारनि सालाखाथि फुकागावनि बिथाङा सोंहरदों मोजां सोंथि सोंदों जानांगौ आं फरायनि एसे फरायस्राना होनि स्रायनो आदानि सोंथियाव आंनि मोनसे आरज बेयो जाबाय 2 नंनि सायाव आं मोननैसो ग्राउन्ड होदों नालाय 2 नम्बर ग्राउन्डनि सायाव सोंथि सोंनो नागिरदों आं आसा खालामो आदा थारैनो बर'फोरनि गेजेराव स्पकेन इंराजिनि सायाव भिडिअ बानायनायफोरखौ बारा नोजोर होनाय नुनो मोनाखै बेनिखायनो आदाया गुबुन आरोबाव स्पकेन इंलिशनि मोनसे चेनेल खुलिबावनानै होयो आरो जोंखौ रोंनायनि खाबु होयो थारैनो आं सानो आदा नोंथांनि फेलाबसे स्पकेन इंराजिनि आयदाखौ मोनोब्ला आंनि अनगायै गुबुन सोलोंनो खाबु मोनगोन आदसा फंबाय दैथुन औवारी स्पकेन इंलिशखौथ' आङो स्पकेन इंलिशनि भिडिअ आं गोबां बानायबोबाय आरो बानायबायबो थागोन खिन्थु मोनसे बाथ्राखौ मालाबा साननानै गोसोआ सानखाङो आरो मा स्पकेन इंलिश बानायबाय थानानै बादि ओरै जायो माने मा भिउ जाया मा दरकार नांगौ ओरैबो जायो खिन्थु फार्स्ट फेसन आंहा लाबजों खोथा गैया सोरबा नायनायजों खोथा गैया सोरबा 10 जन नायोब्लानो आं मोजां मोनो आरो खारन बै 10 जननि सानैयाथ' रोंगोन ना बेनिखायनो आं मालाबा आंनि इडुकेसनेल भिडिअफोरा भिउ जाखाथारा बेनिखायनो एक्चुअलि आं मालाबा भिउनि थाखाय बानाया आं जास्ट आंनि बियो फेशन आंनि बियो हबि भिडिअ बानायनाया आरो आंनि हबिया सोरनिबा सासे सानैनि थाखाय लाब जाथों होनना आं बानायो आरो स्पकेन इंलिशनि आं भिडिअ बानायलांबाय थागोन गुबुन मोनसे चेनेल बानायनो हायो नामा आं नाजानि जुदि आं समफोरखौ होनो हायोबा समय सुबिदा जायोबा आं गोदान मोनसे स्पकेन इंलिशनि आं चेनेल बानायगोन भिउ जाया ओंखायनो बानायनो बायो आं थेवबो नैबेयावनो मोनसे चेनेलावनो आङो बानायनो नाजागोन आरो सुबिदा जायोबा आं गोदान मोनसे चेनेल बानायगोन अके आं थांनि नेक्स्टआव थांनि मानिफ बसुमतारी मानिफ आलि नङा दै मानिफ बसुमतारी बाय मुस्लिमफोरनि नेम रखम मोना लादों आं बेखौ मानिफ आलिसो जानो साजिदोंमोन बसुमतारिया जियानो जा मानिफ बसुमतारिया सोंदों चेनेलखौ मनिटाइजेसन रिएप्लाइ खालामनायनि उनाव सानबेसे थाना रिजाल्ट मोनगोन सार ओरैनोथ' सप्तासेनि गेजेराव मोनो खिन्थु दा लकडाउन सोलिबाय थादोंना बिसोरनि अफिसफोराव खामानि मावनाय अफिसफोराव माने बिसोरनि एमप्लयिफोरा हयथ' नांगौ बायदि फुल सुइङाव खामानि मावनो हायाखै बेनिखायनो दानिया एसे गोबाव लायो नों एक मासो नेयाबा आरो कमप्लेन होनो हायो कमप्लेन होनायखौ बारु आङो नोंथाङा जुदि कमप्लेन होनायखौ माबोरै होयो मिथियाबा आं नेक्स्ट भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन जियानो जा नेटदो खानायसो मासेसो इलिपास औवारिया सोंहरदों APSC आरो UPSC एग्जामखौ माबोरै साक्सेस खालामो बिनि सायाव भिडिअ बानाया दा APSC UPSC एग्जामखौ माबायदि पास खालामो हयथ' आं बुङोब्ला गोबाङानो मिनिगोन आंखौ
साला सैमा सेके होननानै आंखौ मिनिगोन नोंलाय मा गाइड होनो हानो सानगोन सोरबा सोरबाया खिन्थु आइडिया दङ आंनियाव आंबो प्रिपेरेसन खालामबाय थादों आरो आंबो बुहुत गिदिर गिदिर मानसिफोरनि बोसोनफोरखौ खोनासङो आरो नायो UPSC एग्जाम पास खालामनो थाखाय नों एक्चुअलि प्रिपेयार जानांगौ नोङो स्टुडेन्ट लाइफनिफ्रायनो नों मेट्रिक पास जाना हायार सेकेन्डारिनिफ्रायनो एसे हाई स्कुल लेभेलनिफ्रायनो एसे फकास खालामबोखानांगौ आरो बेखौ जोंनि गार्जेनफ्रा मिथिनांगौ आंनि बिमा बिफाया बा नोंनि बिमा बिफाया बेखौ हाई स्कुलनिफ्रायनो एसे प्लेन लानानै बिनि गोसोखौ एसे एट्राक्टिभ खालामनो थाखाय लाइन लाबोखाबाय थानांगौ थारमाने दा जोंनि बिमा बिफायाथ' हाई स्कुलनिफ्राय जोंखौ रोंबोदिया दा नोङो हमना ला डिग्री फरायबाय थादों डिग्री फरायबा नों गावनो बुजिनानै फरायनांसिगोन सिलेबासा मोजां थख' सिलेबासा दै सिलेबासनि मथे फरायनांगोन सिलेबासनि बांद्राय ओरैनो जानला मोनला बुस्थुखौ फरायथारनाङा सिलेबासनिखायनो गोसोआव लाखिखानांगौ नोङो APSC आरो UPSC आनजाद होनोब्ला नोङो सिलेबासखौ थख' गोसोआव लाखिखानांगोन नोङो हमना ला पलिटिक्स GSनि हमना ला GSनि इन्टारनेसनेल पलिटिक्सनि सिङाव आरो मा साब कन्टेन्ट दंबावो बै बुस्थुफोरखौ थख' एकदम माने कनसेप्टआ आसल बुस्थु दै कनसेप्टखौ नोङो लानो सेस्था खालामनांगौ माने हिस्ट्रि बुहुद हमना ला एनसियेन्ट हिस्ट्रि मेडिभेल हिस्ट्रि आरो मडार्न हिस्ट्रि एनसियेन्ट हिस्ट्रियाव मा दं मा कन्टेन्ट दं मा लेसनफोर दङ बे लेसननि सिङाव मा साब माबाफोर दं हेडलाइनफोर दङ बै बुस्थुफोरखौ थख' कनसेप्ट चेप्टार वाइजआव आरो चेप्टारनि साब चेप्टारनि माने हेडलाइन आरो टपिक वाइजआव क्लियार कनसेप्ट लाबोनांगौ थारमाने आरो कनसेप्टआसो आसल बुस्थु आरो ओंखायनो बुंदों आङो सिलेबासखौ बिराद मोजां थख' गोसोआव लाखिनांगौ आरो सिलेबास मथे स्ट्रिक्टलि इनक्लुसिभ स्टाडि खालामनांगौ थारमाने खिन्थु बे बुस्थुआ रेगुलार जानांगौ नोङो 10 घन्टा हदायबो नोङो 10-12 घन्टा फरायनांगोन नङाबा आरो ओरैनो IAS IPS जानो लुगैना नों 2 घन्टाल' फरायबा 3 घन्टाल' फरायबा बबा हाबा जानो थाङोबा बबा बेरायनो थाङोबा 10तालासे उन्दुयोबा हरनि 6तायावनो उन्दुयोबा नों हानाय नङा नोङो IAS IPS जानोबा गोसो गोरबोनिफ्राय थांखि लानांगोन येस आं IPS अफिसार जागोन APS अफिसार जागोन बिनि थाखाय नोङो नोंनि थांखिनि थाखाय नों सानफ्रोमबो 10 घन्टा होनो हानांगोन अब्लासो नोङो सिमां ओरैनो आं माने IPS अफिसार जागोन IAS अफिसार जागोन होननानै सिमां नुनानै नों 2 घन्टा 3 घन्टा 5 घन्टाखौनो फरायनो हायाबा बियो पाप ओंखायनो नोङो 10 घन्टा होनो हागोनबासो नोङो सिमां आरो सिमांखौ लाबानो 10 घन्टाखौ होनो हायो नों मोजां सिमां लानांगोन येस आं IPS अफिसार जागोन होनना नों गोसो गोरबोनिफ्राय नों खसाके थांखि लानो हामारदोंबा नोङो 10 घन्टा 12 घन्टा 15 घन्टाखौ नों ओरैनो फरायनो हागोन थारमाने तो बे आंनिफ्राय साजेसन अके थैंक इउ इलिपास औवारी फंबायनिसिम नेक्स्ट कुइसन दुलुरानी ब्रह्म सोंथि सोंहरदों बियो आदा नखरनि बयखौबो लानानै मोनसे भिडिअ खालाम अके कमन कुइसन जाबाय दुलुरानी ब्रह्म सिस्टार मोजां सोंथि सिगाङावबो सोरबा सोंखांबाय जागोन नाजागोन आरो टाइम एन्ड सिटुएसना गोरोबोब्ला मालाबा आं बिदि भिडिअ बानायनो नाजागोन एनिवे थैंक इउ दुलुरानी ब्रह्म नेक्स्ट कुइसन नयन रजमी मा रजमी मिथिया बर'सोना बर'सो मानसि जाखो जियानो जा बर' हांखो लिरदों नालाय बर'आनो जागोन आच्छा नयन रजमिया लिरदों 2000 मायथाइनिफ्राय आथिखालसिम बर' फरायसाफोरनि सोलोंथाइ बिथिङाव जौगायैनि फारागथिया माबायदि आदा आरो जौगादोंब्ला बिनि गुदि खामानि मावजेनग्राया सोर आदा 2000निफ्राय जोंनि एज ए होल एडुकेसनखौ नायोब्ला जौगानायखौ नुनो मोन्दों जोङो 2006निफ्राय एबसुआ मोनसे मिशन क्वालिटी एडुकेसन होननाय मोनसे मिशन फोसावदोंमोन आं 2006निफ्राय आरो 2006आव मेट्रिक परिखानिफ्राय लानो नागिरदों मेट्रिक परिखायाव आं एसे फिगारखौ बावगारबाय जियानो जा 500निफ्राय 600 मोन मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोननायफ्रा 2018-19-20 देग्लायसिम 20आव एसे खमायदों आं 20नि डाटाखौ लायाखै जियानो जा 17-18सिम बिनि अनजिमाया मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन मोननायनि अनजिमाया 1900-2000सिम दावखोदों आरो मेट्रिक लेभेलाव सोलोंथाइनि जितु नाम्बार अनजिमाया सोलोंथाइनि गुना बांदों माने गुबुन लेभेलफोरावबो बांदों बियो एसे नङा एसे बाङाय जायखिजाया खम बेसि परिमाननि जियानो जा बिनि क्रेडिटआ सोरबा सासेल' मानसिनि नङा बियो आसुआबो बिखौ माने थैथां नाजाबोदों बर' साहित्य सभायाबो थैथां नाजाबोदों आरो बेबायदिनो माखासे बिथिंनि बर'नि हारि माहारिफोराबो गासैबो नाजानायनि गेजेरजों बे जितु बर' बिजोंनि बा बर' मानसिफोरनि सोलोंथाइनि जौगानाया जादों सोरबा मोनसेल' संगठन बा सोरबा सासे मानसिनि थाखाय नाजानायनि थाखायल' जोंनि सोलोंथाइ बिथिं जौगानाया जायाखै हारि हिसाबैनो एज ए होल बयबो नाजानायनि फिथाइ महरै जों दिनै सोलोंथाइ बिथिङाव जौगानाय मोन्दों जियानो जा नयन रजमी थेंक इउ दाना सोंदों लाट्टु
बिहोमागिरि माल्टिपल नामखौ लिराखै हयथ' गावनि चेनेलनि नाम बा बियो गावनि इउटिउब एकाउन्टनि मुं बियो आरो खायसे फरायनो मोजां नांदों फरायनानै लाट्टु बिहोमागिरि माल्टिपल एकाउन्टनि नामा इउटिउब एकाउन्ट बिथाङा सोंहरदोंमोन सोंथि आदाया मानि सायाव बांसिन इन्टारेस्टेड दं लाइफआव मा खामानि मावलांनो सिम्पल मानसि साधारन मानसि जोंथ' आरो खोब डेन्जार मानसिबो नङा टेलेन्टेड मानसिबो नङा एक्सेपसनेल मानसिबो नङा साधारन मानसि माबा माबिथ' लुगैनाया बहुत लुगैयो जिउआव मोनसे सिमां दङमोन जायखिजाया माने पुलिस एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव अफिसार जानायनि सिमां दङमोन दाथ' अफिसार जानो हादिया दा आरो सिमांखौ नुदोंमोन खिन्थु सिमां नुनायाथ' पाप नङामोन नालाय सिमांखौ नुनाया नुदोंमोन एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव ना पुलिस प्रशासन लाइनाव एकदम माने फाट फिट लंपेन्ट ड्रेस गाननानै जानजियाव पिस्तल बरिया साइसटिक मोनसे लानानै एकदम सिखाव सिथुंफोरखौ जोथुमबायनो गोसो जायोमोन इसोर रखम जानो गोसो जायोमोन जिबनाव खिन्थु आखा गाराखै दाबो नाजाबाय थादों मिजिंफोरखौ लाखिबाय थादों नायनि नाजालांबाय थानि सम थानायसिम बैसो थानायसिम जियानो जा लाट्टु बिहोमागिरि माल्टिपोलनिसिम साबायखर थाबाय नेक्स्टआव सोंदों मन्टु बसुमतारिया सोंथि सोंहरदों मोनसे स्पकेन इंलिश स्पकेन आरो सारनि इंलिश स्पकेननि सोमोन्दै बुंनो खिथादों आरो सारनिबो सोमोन्दै मोन्थिनो लुबैयो सार मोन्थिनो लुबैनाय एमफ्रटेना जाबाय इंलिश स्पकेन बेखिनियानो सार आच्छा स्पकेन इंलिशनि सोमोन्दै मिथिनो लुबैयो स्पकेन इंलिशआ बिराद इम्पर्टेन्ट बयबो रोंनांगौ जोङो आरो हायो इंलिश लेंगुवेजआ बिराद इजि सोलोंनो आरो बेयो सिस्टेमेटिक बियो सोलोंनोबो इजि फोरोंनोबो इजि मोनसे बिराद सिस्टेमेटिक इट इज ए भेरि सिस्टेमेटिक लेंगुवेज टु टिच एन्ड टु लार्न फोरोंनोबो सोलोंनोबो इजि आरो जों सिस्टेम मोनसे थानांगोन आरो खान्दैयावनो हाया माहासेयावनो मुवा लेंगुवेजआनो नोङो अन्तत' नोङो 6 मान्थससो सेस्था खालामनांगोन 1 बोसोर नाजानांगोन नोङो सोरखौबा इंराजि बिराद मोजां बुंनाय दं आंबो इंराजि बुंनो लुगैयोलै होननानै ओरैनो नाजाबाय साननैसो उनाव जालदाब गोरा दोनबा जानाय नङा खमथारबाबो नोङो 6 माह 6 माहनिफ्राय 1 बोसोर नों नाजाथाबथारनांगोन आरो बिनि टिप्सखौ आङो माखासे इंलिशनि सायाव भिडिअ बाना दोनखादों नायबानो जाबाय आं लिंकफोरखौ सिङाव होगोन गोसो जायोब्ला जियानो जा मन्टु बसुमतारि फंबायनिसिम साबायखर थाबाय नेक्स्ट कुइसन लानि बड' क्रिएसना सोंहरदों बड' क्रिएसन फंबाय सार इंलिश रिडिं खालामोब्ला माबायदि बुजिनो मोनगोन अन्नानै बेनि सायाव आइडिया हो सार इंलिशखौ फरायनानै माबायदि बुजि मोनगोन बेनि सोमोन्दै आं मोनसे भिडिअ बानायखाबाय गोलाव इंराजि सेन्टेन्सफोरखौ माबायदि बर' राव सोलायगोन आरो बिनि बर'खौ माबायदि बुजिगोन बेनि सोमोन्दै एक्सुवेलि आङो भिडिअ मोनसे बानायखाबाय आङो लिंकखौ गाहायाव होगोन नायबानो जाबाय आच्छा बड' क्रिएसन फंबाय थेंक इउ एनिवे सोंथि सोंनायनि थाखाय नेक्स्ट कुइसन सोंदों दैमालु बर' इंलिश स्पकेनखौ इउटिउबाव लाइभ होब्ला मोजां जागौमोन आच्छा दैमालु बर' फंबाय आङो इंलिश स्पकेननि क्लासखौ लाइभ होगोन नाथाय आं होयैनि कारना माने 43 साबस्क्राइबार दं 44 साबस्क्राइबार जानोसै 44 साबस्क्राइबारनि 2% 3% मानसियाबो स्पकेन इंलिश आरो इडुकेसनेल भिडिअफोरखौ मोजां मोना बेनिखायनो होआ आङो दाना आं होनो नागिरदों खिन्थु आंना दा आंनि चेनेला जइन बटन मां मोनबाय थ' जायफोरा जइन जागोन बे जइन जानायफोरनोसो आङो स्पकेन इंलिश लाइभ भिडिअ बानायगोन नङाबा बाखिफोरा बरिं मोनोना बाखिफोरा गोरों मानसिफोर दङ इंराजि गोरों मानसि सोलोंथाइ गोरों मानसिफोर दङ इडुकेसनेल बिराद गोरों इडुकेसनेल गोरों मानसिफोर दङ इडुकेसनेल भिडिअफोरखौ नाया बिराद नोंलाय मा रोंगौ होनना आंखौबो थेलेबसो बुंहरगारो ओंखायनो आङो जाहाथे बै गोरों मानसिफ्रा आंनि स्पकेन इंलिश भिडिअखौ नुवा आरो जइन जाग्रा जायफ्रा इन्टारेस्टेड बिथांमोनासो जइन जा आरो बिथांमोननि थाखायसो आङो स्पकेन इंलिशखौ बानायगोन अके आं माबायदि जइन जानांगौ बेखौ आङो एक्सट्रा मोनसे भिडिअ बानायगोन मिथिगोन नोङो जायखिजाया दैमालु बर' साबायखर थाबाय सोंथि सोंनायनि थाखाय बिनियाव सोंहरदों ग्रेट बड'लेण्ड निउसआ सोंहरदों आंखौ फेमिलिनि सायाव भिडिअ खालामथार मोनसे जागोन साथाम मानसिया सोंहरबाय फेमिलिनि सायाव भिडिअ बानायनो होबाय खावलायहरबाय अके नाजागोन टाइम एन्ड सिटुएसनजों गोरोबना माब्लाबा आङो सम मोनोब्ला भिडिअ बानायगोन थेंक इउ ग्रेट बड'लेण्ड निउसनिसिम दानिया सोमदोन दैमारिनो आरो मोनसेबाव सोंथि मोननै सोंहरबाय बियो आच्छा जियानो जा फरायनि आङो सार नोंथांखौ गोबां बिथिङावनो टेलेन्टेड नुयो टेलेन्टेडथ' नङा आङो साधारन मानसिसो आङो टेलेन्टेड होनना बुंबा लाजियो आङो जियानो जा थेंक इउ टेलेन्टेड होननायनि थाखाय जेरै मेथाइ रोजाबनाय सिफुं सुनाय गोबांखौ मटिभेट होनाय इंराजि स्पकेन फोरोंनाय आरो गोबां सार माबाफोर गभर्नमेन्ट जब मावो नामा अकुपेसन हिसाबै टेलेन्टेडथ' नङा आङो साधारन मानसिसो आं बुंखासै नोंबायदि आंबायदिनो कमन मानसि एक्सेपसनेल मानसि नङा सिफुं दामनायफोरखौ ओरैनो थ'था रोंगौ आरो बारा एक्सपार्ट नङा बबे स्टेजफोराव थांना दामनो रोंगौ नङा ओरैनो मालाबा लामाफोराव थांबाय न'फोराव लेजार टाइमाव जबाय होमबानिया पप' पापा सुबायबायनो रोंगौ आरो स्पकेन इंलिशखौलाय बिराद नाजानायनि गेजेरजों बाहाय रोंगौ
रोंगौ माने बाहाय बांला रोंगौ आरो आंनिख्रुइ गोबां गोरों मानसिबो दङ आंनि इंलिसनि स्पकेन क्लासखौ गोबाङानो बुंहरोबो माबा माबि आंनिख्रुइ बिराद गोरों गोरों मानसिफोर दङ नालाय बे गोरों गोरों मानसिफ्रा नोंनि जाथारालै हायबो होनना बुंहरो आंनि इंराजि बुंनाय लायनो जाथारानो बे गोरों गोरों मानसिफ्रा बुंहरो आरो दा आंथ' रोंनाय बायदिखौनो मोनना लायो बाहाय बाहाय खोब रोंद्रायाबाबो आंनिख्रुइबो मवाथो 100% रोंजोबनो आंनिख्रुइबो गोरों मानसि दङ आंनिख्रुइबो खम गोरों मानसि दङ थारलायगोन बेबायदिनो मवाथो आं हारसिंनो 100% रोंजोबनो दा आं जि रोंगौ बेखौनो फोरोङो आङो आंनिख्रुइ सोरबा गोरों मानसि दङ आं आरो बिनिफ्राय सोलोंनानै लायो बेबायदिनोथ' जाना दङ ससाइटिया जोंनि बुहुमाथ' बिदिनो थांना दङ ना सासेया गुबुन सासेनि सायाव सोनारनानै आरोसो आंनिख्रुइ आंनि रोंनायखौ फोरोङोबा आंनिख्रुइ गोरों मानसिया नों रोंथारालै नोंनिया जाथारालै होनना बुंनोसै होमबा आंनिख्रुइबो आरो उन्दै मानसिफोर दङ बिबो आंनिख्रुइ खम गोरों आरो बिनिख्रुइबो खम गोरों मानसि दङ बिबो बिनि सायाव सोनारलायो बिबो बिनि सोनारलायनानैथ' बुहुमा थांनानै दङ जियानो जा टेलेन्टेड नङा बाहाय बांला ओरैनो रोंलाबायो नाजानायनि जाहोनाव जियानो जा सोमदोन दैमारि फंबायनिसिम साबायखर थाबाय अकुपेसन आंखौ मा मावो होनना सोंहरदों नङा होमबा बिदि बिखेख जेबो मावा आं बिदिनो समाजनि खामानि मावलाबायो आङो मोजां मोनो समाजनि खामानि मावनानै बिदिनो आरो जेबो खामानि मावा बिदिनो समाजनि खामानि मावना थालाबायो मोजां मोनो आरो आंनि मोनसे हबि थायो आरो बेफोरखौ जियानो जा ममिता नार्जारिया सोंहरदों आंनि मोनसे सोंथि दादा आंनि चेनेला मानो दाबो मनिटाइजेसन अन जाया ना आंना भिडिअ बानायनायानो जाना माबा भुल खालामफ्लांदों नामा आंनि गोनो गोथो गोसोआ नोंनि फिननायजों क्लियार जागोन होनना मिजिंथिबाय चेनेल मनिटाइजेसन जानायाथ' दा लकडाउननि थाखाय गोबां खामानिफोरा जाया चेनेल मनिटाइजेसनाव गोबाव लायो आंनाबो बोसोर गाहाम लादों गोबां खमायलानो आंनाबो मनिटाइजेसन जानाया नोंनियाबो लागोन हयथ' नोंनियाबो जुदि चेनेलाव जेबो कपिराइट कमप्लेन गोलैयाखैबा चेनेला सानसेबाबो जागोन खिन्थु नेनांगोन कमप्लेन हरनो हायो कमप्लेन हरदो फिडबेक बेयाव नायना लादो एसे नङाबा आंबो होगोन भिडिअ मालाबा गेजेराव आङो बोरै कमप्लेन हरनांगौ एक माहा नेना नायदो एक माहानि उनाव जायाबा कमप्लेन हरना नायदो आरो कमप्लेननि रिप्लाइ फैगोन एक माहा नेलायदो नेनो गोनां जाया आंनाबो 6 मासनि नांदो बिदिनो मालाबा सोरनिबा थाब जायो सोरनिबा एसे गोबाव लायो नोंबो साननैसो नेदो जागोन बियो जायखिजाया कपिराइट कमप्लेन गोलैयाखैबा चेनेलाव सानसेबाबो जागोन बियो थाबैनो जागोन इयो हयथ' हादोद सा बसुमतारिया सोंहरदों रेगुलार भार्सेस डिस्टेन्स इडुकेसन बबे मोनसे साबसिन जागोन मास्टार डिग्रिनि थाखाय डिस्टेन्स आरो रेगुलार ना बेयो आरो नों जुदि फ्रेश आरो रेगुलार स्टुडेन्टबा नों मानो डिस्टेन्सखौ लानाङा नोङो जुदि फ्रेश स्टुडेन्ट आरो रेगुलार स्टुडेन्टबा नोङो रेगुलार कर्सखौ लानांगोन नों मास्टार डिग्रिनि थाखायबो डिस्टेन्स लार्निंफोरखौ माया लायो जेनेबा सोरबा जब मावखाबाय थानाय क्लास खालामनो टाइम मोनलिया बे मानसिफ्रासो सोरबा जब हल्डार एसे MA क्वालिफिकेसननि थाखाय नांगौ जादों बेबायदि मानसिफ्रासो डिस्टेन्स लार्निंआव लायो नों जुदि रेगुलार स्टुडेन्टबा नोङो माबाखौ लानाङा डिस्टेन्सखौ लानाङा रेगुलारखौ ला नोङो मोजां रेगुलारानो साबसिन मानो होनबा नोङो डिस्टेन्सखौ लायोबा गोबां बाहानाबाजि जोंनि गोसोफ्रा जायो आरो गोबाङानो क्रिटिसाइज खालामो नों डिस्टेन्ससो लाबाय होनबा आरो डिस्टेन्सखौ लायोबा बाहाय जेनेबा एसे डिस्टेन्स जाखायो साननाय हनाय माबा माबि माने जिखुनु बुस्थुखौ नोङो हमना ला मास्टार डिग्रि गोदों डिस्टेन्स लार्निंआव लानायनि उनाव मास्टार डिग्रि खालामखांनायनि उनाव नोङो MPhil खालामनो नोङो बारा सुबिदा मोननाय नङा नोङो मास्टारफोरजों सिनाखि थानाय नङा PhD खालामनो नोङो चान्स मोननाय नङा मास्टारफोरजों चान्स थानाय सिनाखि थानाय नङा नोङो इउनिभार्सिटिनि खामानि दामानि नांनायजों नों क्लस रिलेसन थाया एसे असुबिदा जायो आरो बेनिखायनो नों रेगुलार स्टुडेन्ट बा रेगुलार कर्सखौ लानांगौ आरो मास्टार डिग्रिनि थाखाय अके हादोद सा बसुमतारि बुजि मोनबाय जानांगौ नेक्स्ट कुइसन जादों रुजु गयारि सोंदों हेभ चेन्ज द रुल अफ टिचार्स इन निउ एजुकेसन पलिसि प्लिज रिप्लाइ माइ कुइसन एक्चुअली टिचारनि रुला सोलायदों एसे एनैल' आगोलबो सर्व शिक्षानि जितु नेमखान्थि दंमोन बेयाव टिचारनि रुलाबो एखेयानोमोन टिचारनि रुला माने प्रेक्टिकेल इडुकेसन होनाय बिजाबफोरनि माबाफोरा सोलायाखै एक्चुअली कारिकुलामनि सिंनि कन्टेन्टफोरा सोलायाखै सिस्टेमासो सोलायदों नैबे 5+3+3+4 सोलायदों फिगारासो खिन्थु बेनि फोरोंनायनि टिचिं लार्निं सिस्टेमा सोलायाखै बे रुलाबो सोलायाखै रुलाबो सिगांनाबो एखेयानोमोन सिगांनिफ्रा मा गथ'फोरनो प्रेक्टिकेल नलेज होनांगौ किताबाबो बिदिनो खामोन प्रेक्टिकेल नलेज होनांगौ गथ'फोरखौ माने रड लार्निं खालामनाङा मुखस्थ' खालामहोनाङा प्रेक्टिकेल जरा खालामनाङा बेखौ बुनो नाङा बेखौ पानिशमेन्ट होनानै फोरोंनाङा बेखौ प्रेक्टिकेलि टिचिं लार्निं मेटेरियेल माने जयफुल लार्निं खालामनांगौ गथ'फोरखौ बेबायदि मोनो सिगांनिबो टिचारनि रुला बेबायदिनो खामोन दा नैबे निउ इडुकेसन पलिसियाबो बेबायदिनो एखे टिचारनि रुला दाना आरडि क्रिएटरा सोंहरदों इउटुब आर्निं योर आर्निं अन इउटुब आंनि इउटुब आर्निंनि सोमोन्दै आं मोनसे भिडिअ बानायखाबाय नोंथाङा मिथिनो लुगैयोबा नैबे आंनि इउटुब चेनेलनि भिडिअ लिस्टआव थांनानै नागिरबानो मोनगोन नङाबा आंबो नैबे भिडिअ डिसक्रिपसन
बक्स डिस्क्रिप्शन बक्सआव लिंक होगोन नायबानो जाबाय दे आर दि क्रिएटर ओके नेक्स्ट कुइसन लानि महिम बर'आ सोंहरदों गावखौनो बेखार जेंनानिफ्राय माबोरै रैखा खालामनो गावखौनो बेखार जेंनानिफ्राय माबायदि रैखा खालामनो बे बिथिङाव सारनि फिननायखौ नेना थाबाय आच्छा एसे गोलाव बुंनांगोन बेखौ भिडिअआ एसे गोलाव जाबाय 25 मिनिट जाबायानो बरिं जागोन नङाबा आं बेखौ सेपारेट भिडिअ बानायनोसै नङा होमबा महिम बर' फंबाय आं बेखौ सेपारेट भिडिअ बानायगोन नोंनि थाखाय अके नेक्स्टआव थांनोसै रामबिलास दैमारिया बुंदों आदा इंलिसखौ सोलोंनो गोसोथार ओमफ्राय वार्क्स मिनिंफोरखौ मोनफ्रामजोबो ओमफ्राय जास्ट माने टकिं खालामनो हाया आच्छा टकिं खालामनाया एक्चुअलि मोनसे सेपारेट लेसन बियो राइटिं लिसनिं रिडिं स्पिकिं रिडिं राइटिं स्पिकिं बे मोनथाम 3 डिफरेन्ट केटेगरि नोङो बुंनो थाखाय नोङो प्रेक्टिस खालामथारनांगोन नोङो जों जिबायदि लिरनो थाखाय लिरनो प्रेक्टिस खालामना लिरनो रोंबाय फरायनो थाखाय प्रेक्टिस खालामना जों फरायनो रोंबाय इंराजिखौ खिन्थु जोङो बुंनो रोङा मानो जोङो बुंनो प्रेक्टिसखौनो खालामथाराखैबा नों बोरै हानो ओंखायनो बुंनायनि थाखाय नों सेपारेट प्रेक्टिस खालामनांगोन आरो बेनि थाखाय नोङो प्रेक्टिस खालामनो थाखाय नोङो स्पकिं क्लासफोराव थाङोबाथ' नोङो प्रेक्टिस खालामनो मोनो आंनियावबो स्पकिं क्लास प्रेक्टिकल क्लास जायो दाथ' नों गोजानबो जाबाय खोमा हानाय नङा फैनो जियानो जा प्रेक्टिस खालामनांगोन नोङो इंराजि दफा दफा नोंनि लोगोफोरजों रायज्लायनांगोन प्रेक्टिस खालामथारनांगोन आरो जोंनि साराउन्डिं माने जों इंराजि रायज्लायनाय मोनसे बारहावा सोरजिना लाथारनांगोन वी हेभ टु क्रिएट ए कन्जेनियल एटमस्फेयर स्पिकिं इंलिश लैंग्वेज टु स्पीक इंलिश लैंग्वेज फ्लुएंटली टु हेबिचुएट आवर सेल्फ जों गावनो हुदा सोरजिना लानांगोन इंराजि बुंनायनि बारहावाखौ सोरजिना लानो अब्लासो जों हागोन नङाबा एसे टान जायो बियो नङाबाथ' इजि इंराजि सोलोंनो थाखाय नेक्स्ट कुइसन दङ मा सार नोंनि बहाबा इंलिश स्पिकिं सेन्टारफोर दं नामा दंब्ला लागौमोन इंलिश स्पिकिं सेन्टार दं आंनियावलाय बाक्सा डिस्ट्रिक्टआव खिन्थु नोंबा मानि गोजान जागोन खोमा नोंनिया एड्रेसखौबो नों लिराखै नालाय जियानो जा आङो अनलाइन इंराजि स्पिकिं क्लास होगोन नोंथाङा बेयाव मोजाङै आंजों जइन जानानै स्पिकिं क्लास सोलोंनो हागोन आङो बिनि डिटेल्सखौ आङो मोनसे भिडिअ बानायनानै सर्टलि हेगारगोन नोंथाङा नायना लाबानो जाबाय के बर' फंबाय ओमफ्राय सोंदों माइनाव खाख्लारि सोंहरदों बिथाङा नोंथाङा हायोबा माबोरै जइन जानांगौ इनफरमेसन आच्छा माइनाव खाख्लारि बे आङो जइन जानाय प्रसेसखौ आङो नैबेनि उनाव मोनसे नेक्स्ट भिडिअ बानायगोन आङो बोरै जइन जानानै आंनि अनलाइन क्लासखौ लानो हागोन बेनि सोमोन्दै डिटेल्स मोनसे भिडिअ बानायगोन आङो जियानो जा माइनाव खाख्लारि थेंक इउ सोंहरनायनि थाखाय मिजिं ब्रह्मआ सोंदों आदा नेलसन मेन्डेलानि स्ट'रिखौ भिडिअ खालामो येस आं नेलसन मेन्डेलानि सोमोन्दै भिडिअ बानायगोन नैबे नङा सेपारेट भिडिअ बानायनोसै आङो बरियानो मोनसे गुसुं नायना लाबानो जाबाय नेलसन मेन्डेलानि सोमोन्दै नेक्स्ट कुइसन लाइजाम नार्जारिया सोंहरदों थाब फरायनि आङो गिबियाव सारनिसिम खुलुमनाय जासिहरबाय इंलिश स्पिकिंनि सायाव आंनि सोंथिया जाबाय सारा जे इंराजि रावखौ मोजाङै बुंनो हायो जों बेखौ सारजोंबो इंराजि रावजोंनो माखासे थुलुंगाथाव बाथ्रा सावरायनायखौ नुबोदों दा सारा गिबियाव बबे बिजोंजों फरायामोन आंथ' बर' बिजोंजोंनो फरायनाय 1 थाखोनिफ्राय 10 थाखोसिम एकदम 10 थाखोसिम आं बर' बिजोंजोंनो फरायनाय गामिनि प्राइभेट स्कुलबो नङा गामिनि गभर्नमेन्ट स्कुल एलपि स्कुलाव बर' मिडियामजों फरायबोनाय आङो सासे फरायसा जाम्बा जाल्ला गथ' फिसा गथ' सासे आं साधारन गामिनि गथ' फिसामोन आरो गभर्नमेन्ट स्कुलावनो सरकारि गभर्नमेन्ट स्कुलावनो बर' मिडियामावनो फरायनाय आंबो सासे स्टुडेन्टमोन माबोरै इंराजि रावखौ मोजाङै बुंनो हानाय नाजादों आङो 6 माहासो मोनसे कचिंबो लादोंमोन आङो आरो कचिं लानायनि गेजेरजों आंबो गावबो बिराद नाजाबाय आं कल सेन्टारावबो खानैसो खामानि मावदोंमोन वेस्ट बेंगलाव आरो बिदिनो इमप्रुभ जालांबाय आरो इमप्रुभ जायो आं माखासे स्टुडेन्टफोरखौ कचिं